बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया एनडिए सरकारनिसिम गांसे लाइजाम लिरहरदों। बिथाङा लिरदों, ओनसोलाव जुदि राजखान्थिया थि नङाब्ला बड'लेण्डनि थाखाय फिन सोमावसारफिननो हागौ होननानै बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। बिपिएफ दोलोआ फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ हेफाजाब होगोन, नाथाय बिजेपिनि हेंथायै बिजाथि फसंनाय नङा आरो बिपिएफ दोलोखौ थाबैनो एनडिएनि लोगो खालामनो थाखायबो बिथाङा खावलायदों। बिपिएफ दोलोआ आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारखौ मदद होगोन, लोगोसे बिपिएफ दोलोनिफ्राय आसामाव सासे मन्त्रि होनोबो बिथाङा खावलायदों। गुवाहाटी नोगोरमानि काहिलिपारायाव थानाय सर्व शिक्षा अभियान मावख'नि लांगोनायाव फोरोंगिरिफोरा सोमावसारदों। सर्व शिक्षा अभियाननि सिङाव थानाय जर'खा टेट फोरोंगिरिफोरा मैया काहिलिपारायाव थानाय सर्व शिक्षा अभियान मावख'नि लांगोनायाव गोख्रोङै सोमावसारदों। मख'नो गोनांदि रायजोआव गासै सा 667 जर'खा टेट फोरोंगिरिफोर दङ आरो बे जर'खा टेट फोरोंगिरिफोरा मैया सरकारा गोलाव समनिफ्रायनो गावसोरखौ थगायबोदों होननानै अजद होनानै बे सोमावसारनाय हाबाफारिखौ बानजायदों। ओरैहाय सर्व शिक्षा अभियान मावख'नि लांगोनायाव सोमावसारनाय टेट फोरोंगिरिफोरखौ पुलिस बिफाना होबथादों आरो सोमावसारनायाव बाहागो लानाय सा 150 टेट फोरोंगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। रिपर्ट बायदिब्ला जर'खा टेट फोरोंगिरिफोरा जिल्ला खुंथायनि गनायथि मोनालासिनो सर्व शिक्षा अभियान मावख'नि लांगोनायाव सोमावसारनाय हाबाफारिखौ बानजायदोंमोन, जायनि जाहोनाव टेट फोरोंगिरिफोरा पुलिसजों एरेस्ट खालामजायो। गेलेमु बिथिंनिफ्राय बर' हारिनि थाखाय फिन मोनसे गोग्गाथाव रादाब। आइजो फुटबल लीगनि थाखाय बर'नि फिसा बिनिता बर'आ सायख'जादों। गुवाहाटी सिटी फुटबल क्लाबनि डिफेन्डार बिनिता बर'आ फैगौ इन्डियान वमेन लीगनि थाखाय तामिलनाडुनि आइजो फुटबल क्लाब सेतु फुटबल क्लाबनि जानानै गेलेनो थाखाय सायख'जादों। बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया आरएसएसनि दैदेनगिरिखौ लोगो हमनाय खौराङा सोराङाव फैनाय लोगो लोगो दासान्दि बिटिआरनि राजखान्थियाव दुंहाव थासारि। बेखौ लानानै बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिया बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों, हाग्रामा महिलारिया बिजेपिआव फैयोब्लाबो बिटिआरनि चिफ जाया। मावफुं सोद्रोमा बिथाङा बुंदों, हाग्रामानि फैनाय फैयैनि बाथ्राया बिथांनि थांखि आरो हाग्रामा महिलारिया गोरोबनानै खामानि मावोब्ला दोलोआ बारायगोन होननानै मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा खौरां बिजोङाव बुंथियो। गसाइगावनि तेलिपारायाव रार्सनि बानजायनायाव ग्रेन्ड हार्भेस्ट डे अफ सेलिपेडि 2022-23 सान फालिदों। माइ आबादखौ खम समनि गेजेरावनो गोरलै आदबजों मावनानै जौगाहोनो थाखाय आबाद बिफाना रायजो राजाफोरखौ लानानै मैया गसाइगावनि तेलिपारायाव थानाय आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटियाव सानसेनि हाबाफारिजों रार्सनि बानजायनायाव ग्रेन्ड हार्भेस्ट डे अफ सेलिपेडि सान फालिनायजों लोगोसे आबादारिफोरखौ लानानै खम समनि गेजेरावनो माइ आबाद मावनायखौ माबोरैहाय जौगाहोनो हायो बेफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंफुङो। बे हाबाफारियाव 28 नं गसाइगाव बिधानसभा बिएफनि एमएलए जिरन बसुमतारी, गसाइगाव फरायसालिमानि गोरायुं डक्टर कुमुद बसुमतारी, गसाइगाव केपिकेनि चिफ साइन्टिस्ट सुनिल कुमार पाल, एसएसबिनि कमान्डेन्ट चिरन्जीब भट्टाचार्य बिथांमोनजों लोगोसे आबाद बिफाननि गोबां मावथिफोर आरो गोबां आबादारिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। भटारशिप मोन्थायखौ लानानै भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ मैया उदालगुरि जिल्लानि नलबारि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गायसननाय बोसोरा 6 बोसोर आबुं जानायजों लोगोसे गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै मैया भटार आक्रोश रेली हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव भिपिआइनि गायसनगिरि थामहिनबा पलिसि मेकिं डिरेक्टर बिस्वात्मा भारत गान्धीजों लोगोसे मिरुनि आफादगिरि बबिता शर्मा, आसाम रायजोनि आफादगिरि ललित पेगु, रायजोनि मेडिया नेहाथारि पबित्र बर' आरो गोबां जिल्ला मिरुनि दैदेनगिरिफोरा ज'ज'यै बाहागो लानानै गोरिब सुबुंफोरनि भटारनि मोननांगौ मोन्थायखौ आबुङै फोसावो आरो मोनफ्रोमबो सरकारा संबिजिराव थानाय मोन्थायनि खाबुफोरखौ होयैया दुखुनांथाव होनना साफ्रोमबो सुबुं रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो थाखाय गुवारै खावलायो। बड'लेण्ड सोमावसारनायाव गुलि नांजानाय जांख्रिथायारि सुबुंफोरखौ बिटिआर सरकारा फाहामथाय होनो थाखाय साखाफारा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायाव बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारनायाव आसाम पुलिसनि उदखाराव गोबां बर' सुबुंफोरा गावनि आंगो जिउ खोमानायजों लोगोसे गोबाङानो खुनिया जानांदोंमोन। सोरबाया गुलि नांजाना नोरजिया हालोदजों दासिम मोदोमाव गुलि लाना थांनानै दङ। मोदोमाव गुलि लाना थांनानै थानाय बिथां सुबुंफोरखौ बारग' बड'लेण्ड सोमावसारारि आफादनि नारसिननायाव बिटिआर सरकारा बिथांमोनखौ देहा फाहामथाय होनो थाखाय थिरांथा लाबाय। सोमावसारारि बारग' मावथि बिथांमोना जायफोरा दिनैबो गावनि मोदोमाव सिलाइनि गुलि लाना थांनानै दङ, बिथांमोननि गेजेराव मख'जाथाव बिथांमोना जाबाय नलबारि जिल्लानि बाबुल बसुमतारी, चिरांनि हेमेल मसाहारि, उदालगुरि डिमाकुसिनि मंगली बर', उदालगुरि बेंबारिनि डन बस्क' दैमारि, रौता आइथानजानि गब्लाराम मसाहारि, रौता फोथारनि अबिराम बसुमतारी, सालबारिनि बिस्तिराम महिलारि, बिनिनो उदालगुरि जिल्लानि रौता फोथारनि अबिराम बसुमतारीनि सोलेराव गड़ 20निबो बांसिन गुलिया हाबनानै दङ होनना सुलुङाव मिथिना मोननाय जादों। मख'जायोदि
आथिखालाव बाबुल बसुमतारीनि आथिङावबो गरबा गुलिया दाबो दं होनना मिथिना मोननाय जादों। बिटिआर सरकारा आथिखालाव बिथांमोनखौ सरकारनि खरसाजों देहायारि फाहामथाय होनायनि खौराङा थारैनो रायजो नाङैनो गोजोननाय लाबोदों।